Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनायाव हरनाय थाबाय स दिनैनि भिडिअआ दिनैहाय आङो दाखालि आयौलै आगै निउ इयारनि जिथु निउ मिउजिक भिडिअ रिलिज जागोन बा जाखांबाय दासिमहालागै आं बे भिडिअखौ पाब्लिश खालामनायालागै बे भिडिअ रिलिज जाखागोन स आं बे भिडिअखौ दायो सिगाङावनो भइस अभार होदों नालाय बेखायनो एसे थाबथादों आरो रायलायनायाव स नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्टेडब्ला नायलांबाय थादो मा होनो थुदो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामसै मोनाबोले बिमा सासेनि गोजान मा इथु गोजान सैनाया बिमा सासे ओइ सिगाङाव दोन नामा फिल्मखौ सिगाङाव फै नोंसोर सिगाङाव फै जाला भिडिअसो सिगाङाव लानो जाया इयाव साफायनांदों औ बास जाबाय एसे मोसाय खय मास जानाय 9 मास Say hi. Sob boy bolo. Hi. Ada Amar sob. Again lagi nih. Kiki naam te, Kiki naam. Nu boli? Salim. Mulam. Ese dulu dar beke. Selesai dulu. Disuldi. Oh, bar. Nengku nana yang ese milih. Milih dah last meni yo ni. Dan besarku. Nang naik. Oh, betul semua war ba. Oh, mun. Boy, ini mana tik sih jagan kada. Lah, paman bau ni sih. Saya sampai selesai mana? Tahu kan ada video ko dah? Lokal lah banyak. Dah? Dah deh. Action. Udah. Tinggal. Cepat. Wait. Lens lagi man bini kau kan yang lalu ni. Lah, bekas kan. Labo kasih. Asal bukan. Ang sandeng mah bi tolong bau silong bodong. Masih gas lu. Salah yang mana fung lu berapa marah kapuk. Slim saja cuma begitu. Tapi itu pun. Mada, yang kamu lah beda. Enggak mau nih. Sotong bau nih, yang kamu cepat. Gong, bisa gong panas. Gong. Oh, enggak. Cuma hari hari sih dah macam dah. Kamu siapa abis ini siapa kata nasi musa? Jadi kata dia udah bisa udah musa. Dede, tinggal. Dede. Full power and hangover. Kuru, klibalai. Betul fjordan. Hey, tuh dia mana mah? Nah. Anglai shoot dede unmai ada dan live mulai aku. Tidak gereng le jengna musagri. Like and share. Please do dislike and subscribe. please don't comment his channel. Please only my. Okay, I love you. Ayo. Okay, I love you. Ang channel ko ba subscribe kalam? Hoy na thang obla mo subscribe na kalam. Siapa yang silver rupiah? Ayo. Hunjau nanggulai. Ayo, ithun chang. Sabai. Mom dah kerja. Sabai nih lai. Nah, sabai. Angka pada yang kerja lah. Kenapa nih bangsa? Dia video. Oh, sudah kalam deh. Sudah lah karena kita. Dia masalah deh. Iki kalam deh. Deh. Dia kalam deh. Aaiywolai Aagwi Aaiywolai Aaiywolai sohna misigulai dang Neni mahara Geisula jawai angah Pilih dance.
Belly dance. Belly dance. Nan santai bai. Nan santai video tunggu tunggu. Ini masa tunggu abi ha? Krishna मोनसे Makan. Ayo are. Aku lagi. Ayo apa? आंना बिदिनो होनबाथाय full power full power बाथाय दे बुंनानै बुंनानै full power Penbray. ओमफ्राय लाइटआ मोनसेबाव गुरु नोंनिया लाइटजोब्रा एसे दुरु जल्दी नोंखौनो नुनानै आं एसे बेजों मिलाय बे लाइटआ लास्ट मोनहैयो हनै गोदान बोसोरखौ नांनाय बिसोर बारबोगोन आरो ना बिसोर बारबोखांबाथाय गाखोनानै गिदिंबाथाय गिदिंबाय दा नै जों बेसर बारियाव लानाय जासिगोन आं नोंहालाय हास्लाबाखै नामा औ बेयावनो फुंनि हरनो माबानोसै ना थागोन ने ओरैजाय नङा रेकर्ड खालामना दोननांगौ रेकर्ड माबा Panai mana kita sampai. बैयाव बिफां बिलाइ दानदोंमोन दाइजां माहा नङा खोमायो आं बे आहासो साफाबाय नै इदिया साजोब्बाय मिनिनानै नोंखौ नायना मिनिनो ओंखारो ओमफ्राय आंबो इउटुबारजों इउटुबार ओमफ्राय आंना फनानो सुइच अफ जाबाय गाहा खुनुबाय खोमा लोंनानै ओंखायनो मालायखौ बुखानो दे बदा बुख'नानै जा बिल्डिं सायाव जौजा बनफायार बुखारवा अमा बेदर फुवास लायनोसै साथा आथिङा बबाव गारबोजोबखो नायखेलै ओइलाय बेखौ सिफायनानै थांजोबनांगौ दसेखौनो जि गोलाव साथा आथिङाव इखोन्थ' नायगासिनो आङो बे जानाय समाव रायलायाखै बेदरा मोननै मोनथाम लानानै थांबाय ना प्लेटआ फार्स्टआव जुलाया नुवाखै अबेखौनो दांजेनसो जाबाय बेखौनो रोंगासिनो मालायसो आंबोसो मालाबा ओमफ्राय डाइट खालामबाय इदिनो सानोब्रा ओइ माथो जानानै थैलांनांगौ होननानै जायो ओमफ्राय ओंखाम जानो नेगासिनो दाबो मोनफैया ओमफ्राय ओंखामानो बे मानाव माबा एमाव जागलांदिन खामानि बे ओंखामा दाबो मोनफैला आंहासो ओंखाम जरनायनि नोंमारगौ आंसो ओंखाम जरबावबायनो ओंखामखौनो जराखै आङो ओंखाम मोजाङै दायानो माला उदुर बुसिया हनै जोंना आइडिया आंखौसो बुदुर बुसि जाबावबाय दे उदुर बुसिया जोंना एक नाम्बारा गिलास सेमबाय सिलभार जुबलि जाबाय गावहासो सिलभार जुबलि बारबाय ओमफ्राय हरगासिनो आइ मिनिस्रायाथ' बाराना सोरबा बुना गालांबाय जाबाय बारा ओमफ्राय जोंना नै माबा अर्डार होनायानो मोनसेल' ओमफ्राय नै दहयोथ' मोनसेल'सो फैबायना अर्डारा बेखायनो दायो सुप लोंगोन जोङो नै दायो लोंनो नागिरदों बहा दङ जों दायो मुनिस रेस्टुरेन्ट औ नै चिकेन सुप मोनो
जानाय नायगोन र' ओमफ्राय नै जोंना मोनफैबाय चिकेन ललिपप ओमफ्राय चिकेन साव बि नोगोद गोथावलै बेबा हले